हादरनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। दिनैनि हेडलाइन्सफोरानो जाबाय। सेथियाव, जाय बिथांमोना 2 जानुवारि 2024 मायथाइनि सिगाङाव इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्डखौ दिहुननानै लादोंमोन, बे एक्सचेन्ज कार्डआ भेलिड जानानै थानाय नंलिया। बे इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्डखौ भेलिड खालामनो थाखाय 2024 मायथाइनि 15 आगस्ट खालारनि सिगांनो आसाम स्टेटनि अफिसियेल वेबसाइटनि सेवा सेतुआव रि-रेजिस्ट्रेशन खालामना लानांगोन। नैथियाव, दिनै 20 जुन, गुबुन गुबुन बोसोराव फालिबोनाय बादि देग्लायबो दुलाराय बर' फरायसा आफादा कलागुरु बिष्णु प्रसाद राभानि 55थि थैनाय सानजों लोब्बा लानानै राभा दिवस महरै गाजा गोमजायै खुंफुंनो आखायाव लादों। थामथियाव, थाद'नाय गैयै अखा हानायनि जाहोनाव दाब दाब जायगायाव दैबानाजों खहा जानायखौ जों खोनानो मोनगासिनो दं। नाथाय थांनाय मोनाबिलियाव करिमगन्ज जिल्लायाव गंसे न'नि सायाव गिसिखानानै बे नखरनि सaba सुबुंनि जिउ खहा खालामो। ब्रैथियाव, धुला पुलिस थानानि एसआइ एबा मावख'गिरि उत्पल बर'खौ पुलिस साख्रिनिफ्राय बोखारनाय एबा डिसमिस खालामनाय जायो। धुलानि आदिबासी हिनजावसानि बुथार जानायखौ बुथारग्राफोरनिफ्राय दोनखोमानो 5 लाख रां लानायनि अजदआव बिथांनि साख्रिखौ बोखारनाय जायो। बाथियाव, बलिउडनि मुंदांखा सिंगार अलका याग्निकआ थांनाय समबारनिफ्रायनो खोमा खोनायै जानानै दं। बियो दायो ट्रिटमेन्ट लागासिनो दं। डक्टरफोरनि बुंनाय बादिब्ला खोमायाव हेडफन लानानै गोबाव सम मिउजिक खोनासंनायनि जाहोनाव खोमा खोनायै जादों होनना बुङो। दथियाव, मैया फुंबिलिनि समाव सिनाय मोनै दुथांफोरा राम मन्दिरनि लांगोनानि गेटआव डिउटि थाग्रा सिकिउरिटि एबा एसएसएफ जवाननि खर'आव गुलि गावनानै खारखोमा लाङो। स्निथियाव, सउदी आरबआव मुस्लिम धोरोमारि हज यात्रा एबा दावबायनाय समाव देग्लायनि बोसोराव सउदी आरबआव जोबोद गोसा सान्दुं दुंथाय एबा गरमखौ सहायनो हायै जानायखाय बे दावबायनायाव थांनाय गोबां सुबुंफोरनि जिउ खहा एबा जिउ गोमादों। भारतनिफ्रायबो बे दावबायनायाव सा 68 भारतनि मुस्लिम सुबुंनि जिउ खहा जादों। आरो जोबथारनायाव, क्रिकेट खेला नायगिरि बिथांमोननि थाखाय मोनसे हेडलाइन। जों मिथियोदि देग्लायनि बोसोराव T20 मेच वर्ल्ड कापआ जागासिनो दं। दिनै बेलासिनि 8 रिंगायाव वेस्ट इंडिजनि वाशिंटन ओवल बारबाडसआव भारत आरो आफगानिस्ताननि गेजेराव T20 खेलाया जागोन। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय हामबायसै। नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायनाय, अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै दोन हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशन मोननो थाखाय।